लाखिया दुगैदां 그죠 다 그죠 그죠. 랑 짜짜 까워도 모강 생tabलाय बेसरा थुखै जादों लाखिया लाखिया थुखै जादों थुखैबाय नोंखौनो 아 मा लाखि दुगैनांगौ मैला जायो लेथ्रा जायो मा लाखि 자살하면 खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बेक टु माय चेनेल लोगोफोर जोङो नै देलायमालाय ओंखारलायबाय जोङो माने गामियाव थांनो नागिरदों आरोना दतमायावहाय जोङो बे मादैमोनहा माने आलु गायदोंमोन नालाय आलु लायनो थांनो नागिरदों आरो जोंहाबोथ' न'आव गायदोंमोन खिन्थु जायै जायै बारा बुरजा गैला आरोना एसेल'सै ओमफ्राय बेखौनो जोङो एसे लायनानै दोनफैखानोसै होननानै लायनानै एसे दोनफैखानो नागिरदों आरो दैज्लांफ्रावबो जानो मानो माने अखा हानाय बोथोराव दिगदार जायोना ओंखायनो एसे लायनानै दोनफैखानोसै आरो मा नायलांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ ओंखारलायबाय जोङो ओंखारलायबाय हनै बोराया गारि लायबाय बबेथिं थाङो बिथिंसो थाङो बेजोंसो ना औ बैजोंसो थाङो नामा सानफ्लांना जिमोनगाव बै माथो दालाङासो बानायगासिनो एरै गाहायजोंसो थांनांसिगोन जोङो कालबाहार बानायदों कब्रायबायमोन खोमा बावबो मोनसे बानायबावदों 나야 나 사등은 ना सारदों 고프 사등은 लांजागौमोन ना नायनो माना नै जोङो मोनफैबाय नै बेनो मोनफैबाय नै लोगोफोर जोङो मोनफैबाय मानसि गैला नाय आयु नै मालाय नङा थेलेबलेब जाबायथ' आरामनो बे ओंखाम संग्रा जाजोबगोन नैबे संग्रा नैबे जाग्रा नामा हो नङा ना थागोनबो नामा सोरबा नैबाव संजाबाय नैबाव जाजाबायब्रा हो ओंखायनोथ' होनदां नैबाव ओरै संजाबाय नैबाव जाजाबाय हनै बेनो मेरना बारायखाबाय आयदु देरथारबायहाय माबायाबो हाबायानो दे हाबनायनायनि सिङाव मादैमोनहा नै न' लुगासिनो आरोना रुम मोनथाम बानायदों न'खौहाय नै खिरखि दरजानि माबाफ्रा गासिबो रेडि जोबखासै लागायबानो जाबाय आरो हाबायानो न'आ रुमाबो गिदिर गिदिरखौनो खालामखादों ओमफ्राय मोजां जादों आरोना मोजांखौनो नुदों ओमफ्राय बेबो मोनसे रुम ओमफ्राय दहायनि मोननै रुम मोनथाम आरो गासै ओमफ्राय बै लुगासिनो ना फिसा आरो गोदान लुबावगासिनो बेखौहाय ओंखाम संग्राजों जाग्राजों बानायसिगोन जाहैदों नैबेखौहाय आरोना ओंखाम संग्रा बेयाव खालायथ'बाय माथो देरथारबायब्रा नों माला माला गिदिरसिन नुफैलायबाय आं माखासेबाव लाबोबाय माखासे हरैहाय गुमदों हरैहाय मैखुन मैखान बाहायनो आलायहैथ'नांबाय मैखुनबो दङ बे बोरायाव दङमोन नालाय समाबो बेलासिनि सम जाबायना ओमफ्राय दाउफ्राबो ज्राव ज्राव फैजोब्बाय आदार
आदार लुबैबाय आरोना बिसोरो नै दाउआबो जि दंसोगारो मादैनावहाय खारफालांजोबसिगोनदां ज्राव ज्रावनो ओमफ्राय जोङो नै लोगोफोर दसे जिरायनानै रायलायबाय ओमफ्राय साहाबो लोंबाय मेथाइबो जाबाय ओमफ्राय गयबो जाबाय आरोना जोङो ओमफ्राय नै दा आलुखौहाय मादैयाथ' सुनानै दोनखादों नालाय ओमफ्राय माबायावहाय मनानिफ्राय लखबस्लायबाय आरोना जोङो प्लास्टिकआवहाय दा लखबस्लायनानैहाय बस्थायाव सोनानै लानानै थांसै आरोना जोङो न'आवहाय ओमफ्राय नै लोगोफोर मोसौखौबो दसे नायफैबाय आङो मानि बे मोसौखौहाय बायनानै मादैनाव दोनदोंमोन आरोना मादैनो माने आदि होदोंमोन आङो बेखौ मोसौ फिसा जानायखाय गोबावसै मोसौ फिसा जानायाथ' ओमफ्राय आं नायफैनो मोनाखैमोन नालाय ओमफ्राय बेखौनो नै दसे नायफैबाय आरोना आङो देरगुलायबाय माबायाव बानायनाय लोगोफोर बियो खरायावहाय बानायनाय बेखौबो लानानै फैफाबाय आङो नै मादैया दानानै दोनदोंमोन आरामनो मा होनानै दाखो दा सिङाव जिगाबबो होदों खोमा बियो जिगाब इथा होनानै बानायदों खोमा एसे गोजौ नांगौ ओइ मार फै बोरै नों गला आंजों मानो नों गला आंजों नोंखौ साला मा थाखै नोङो हा बहाय रायहर जानानै खारथारलांबाय लाखिया थाहैबाय ओरैबायदि दुस्थ'ना बियो माबा थाङो रायजानानै आलुआ नै बेनो आरो माबा एसे लावजिद आलुनो ओमफ्राय मोनसे जादा एसे दुलुर आरो मोननै जाद लानानै फैबाय जोङो आलु बे लावजिदखौहाय नाइनिटाल आलु होनोनो नै लोगोफोर जोङो मादैनिफ्राय मा लाबोखो आलुखौथ' लायनो थांखादोंमोन जोङो ओमफ्राय नै टमेट' फिसा ओमफ्राय बानलुआबो न'नि खोमाहाय बेबो टमेट' फिसायाबो न'निनो ओमफ्राय नै मोदोमफुल होनोना मैथ्रु ना मा होनो मोदोमफुल फिथाइ थाइसे ओमफ्राय नै बियो माइरं गोसोमनो माइब्रा गोसोम माइब्रा एवनानै लारु बानायनानैबो जाजायो